mobile aku dulu. Hah? Nunggu lah, Bay. Ini tuh sombar. Ikan labu itu bisa. Sangla dah, sulit. Pagi. Dari, kamu senang sulit. Bro, dia pukul kelam bro. Hey, sebelum एकदम disturb game खेलने हो. আপনি ডায়াল করা নম্বরটো বর্তমান Dana sur bay. Oh, kol khalabuni. Hello. Hello, Romeo. Neng di nekol setengah tali. Mata. Edi. Ang sama lagi sini nekol so. Leja nong sih pemain ini. Oh, Sarah tuh ekdom laga dong na. Rajanci. Oh, pilih di mana pilih? Oh, pilih. Deh pilih, tapi boleh siapa tangan aja lama bah. Tuh naya bra, macam mana naya? Ini kau kira sini nih. Udah macam lah. Ini aku sedang main game deh kali. Ini kunci oh. Hah? Asal kau gel lega sih macam. Wah, Agak jangan sini kah? Agak. dang bang, skor mentam. Ini be hattara. Ang rebai thaba gaw thaisigमोन दां. Oh, deh, pui, jirai, pui, jirai. Badan. Yang gila sih. Amun khamino. Sani lo gila macam apa? Jumlah mulai jina. Macam bila. Kau bas है नहीं तुली नहीं लोग तो हम थे लोग तो भली तुली यही फैमिली खटो को तुली शेष थी भाई 이 손에 호르드 누다 비니야 메자는 비너 Dene जायालै. 가라 손아 नोंसोरनिया मा फावलै? 가라 बेटा आं पाबजि गेलेदोंमोन ओइ खेलेनो जों बास थानो ओइ थ' बे थ'नाव फैबाय बिखौ गाल लांथाला। थैबायलै मा खालामना पाबजियाव मा नंगरना होननाय सना है दोनथ'लै आं थैथारजोब्बाय आंनिया दोनथ'ना पाबजि गेलेदो आं खिन्थु गारि सालायबाय आं गारिसो नोंथ' बै मोजां थिला। आं दा खालामोलै सना आं पाबजि गेलेनो नागिरदो दोनथ'लाय दे सना दे दे थैबायलै आंना सनाया हरनानै मोजां। मा जागोन दा मोजां आरो गोसोबावनो गारदो लादो मबाइलफोरा लानानै पाबजि गेलेदो बे गार्लफ्रेन्डफोरा मा मोनो नोंला? थैथारबायलै गारि सारि नायखायाखै खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि थाखाय बड' शर्ट मुभि दैखांनानै लानानै फैदों जोबोद खस्थ' खालामनानै नोंथांमोना अननानै जोंखौ हेल्प खालामदो आरो मोजां मोनोब्लाथ' लाइक खालामखागोन नङा होमबा लाइक खालामनानै होदो आरो शेयार खालामनानै हो बेल आइकनखौ थुना दाबावखा जाहाथे जोंनि गोदान भिडिअ आपलोड खालामनाया नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेशना मोनहैयो नाजाबाय थागोन जोङो बेफोरबायदिनि उनावबो बानायलांनो मोजां आरो बे भिडिअखौ जोङो
सासे स्टुडेन्टनि सायाव लानानै बानायनाय जादों जेरै सासे हौवासा सेंग्रा कलेज एबा स्कुलाव थांनो गारनानै सानफा एफा गेमाव सम हेगारनाय बेखौ लानानै जोङो बानायदों आरो सार बेखिनियानोसै हेल्प खालामदो साबस्क्राइब खालामनो दा बावगार आरो मोजां मोनाखैबाथ' दोनखायो साबस्क्राइब शेयार खालाम खुलुमबाय खुलुमबाय बाय बाय आथिङा नुजालायसै नोंनिया जाला आथिङा नुजालाबाय जाया आथिङा जि गोलाव गोलाव एक्शन Udah majalah. Iya.